सारखौ गिबियाव बरायग्रोनाय जाबाय साबायखर सार नैबे जिहेतु दिनै खौसेथि बर' सुबुंथि आफादनि 6थि बोसोरसालि जथुमा बेयाव गेवलां मेलाव बाहागो लाफैनानै नोंथाङा माबायदि मोनो? जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला बर' खौसेथि सुबुं आफादानो बिटिसि सुक्ति जानायनि उनाव बिटिसिनि बाहेराव थालांनाय बर'फोरखौ मोनसे खौसेथिनि बेन्दोङाव लाखिनानै राजखान्थियारि बिथिङावनो जा समाजारि बिथिङावनो जा हारिमुवारि सोलोंथाइनि बिथिङावनो जा गासै बिथिङाव बर'फोरखौ खौसे खालामनानै लाखिनायनि थाखाय बिथांमोना नाजाबोबाय थादों, खामानि मावबोबाय थादों आरो थांनाय 6 बोसोर बिथांमोना जाफुंसारनो हादोंखौनो जों बुंनांगोन। दा बेनिखायनो बे जथुम्मायाव गासै बर'नि माहारियारि आरो आफादफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोर बिथांमोना सर्तहीन भाबै बेहाय बाहागो लानानै मदद होनायखौ जों लुबैयो। आरो दिनै बेयाव फैनानै जोङो मोनसेल' बाथ्राखौ बुंदों जे फैबाय थानाय बर'नि जि मोनसे 3थि एकर्ड जानो थांगासिनो दं बे बिथिङाव जेसेबांसिम हायो बर'लेण्डआ जायोब्ला साफ्रोमबो बर' फिसाया बेखौ हास्थायो बर'लेण्डआ जाफुंनांगौ। आरो जुदि जि माखासे ओनसोलखौ बर'लेण्डआ मोनहास'आ बे ओनसोलनि बर'फोरनि रैखाथि, बे ओनसोलनि बर'फोरनि सोलोंथायारि जौगाखांनाय, रांखान्थियारि आरो समाजारि जौगाखांनायनि थाखाय मोनसे बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि दानायनि बाथ्रायाबो सरसायाव फैबाय थादों। बेबो जाफुंसार महर मोनोब्ला बे बर'फोरनि थाखायनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। खालि जों बर' थुनलाइ आफाद हिसाबै बेखौ लुबैदों जे बर'नि 3थि एकर्डआ जायखि हान्जाजों जायखि दैदेनगिरिनि दैदेननायजों जाया मानो बे एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि थाखाय आलादायै सोलोंथाइनि मोनसे बिथांखि बे थानांगौ। आरो जायफोर ओनसोलाव दाबो हानि मोन्थायखौ मोननाय जायाखै बे ओनसोलफोराव फरेस्ट एरियाफोरावबो उइदाउट एनि प्रि कन्डिसन जेबो सर्त गैयालासिनो हानि मोन्थायखौ होनाय, पन्सायती राज बेबस्थाखौ जाफुंसार महर होनाय आरो गुबुन गुबुन जौगाखांनायनि बिथिंखौ जाहाथे सरजाबनानै लायो बेखौ जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय लुबैदों। जिहेतु सार जों खोनानो मोनबाय दाना भारत सरकारा जिहेतु बर'नि जेंनाखौ लानानै थाबैनो सावरायगोन होननानै, जिहेतु नैबे जुदि सावरायनाया जामारोब्ला नोंथाङा थुनलाइ आफादनि जानानै जोंनि दानि बर' थुनलाइया बेनिख्रुइ माबायदि जायोब्ला साबसिन जाबावगोन होनना सानो? माबाफोर थुनलाइ बिथिङाव जेंना दंबावो नामा? जिहेतु बे जेंनाखौ लानानै नैबे 3थि गोरोबथायखौ जायोबा मोजांसिन जायो होननानै नोंथाङा सानदों? थारमाने बर'फोरनि जारिमिनखौ नोजोर होयोब्ला जों नुनो मोनो जे सेथि बर'नि जि गिबि एकर्ड जायखौ BAC एकर्ड होननानै बुंनाय जादों आरो बिनि उनाव नैथि एकर्ड BLTनि दैदेननायजों जादोंमोन बे बिटिसिनि एकर्ड। बे मोननैबो एकर्डआव बर'नि जारिमिननि बागै जेबो सावरायखांनाय जायाखै, रायखांनाय जायाखै। बोथ दा एकर्ड आर साइलेन्ट इन बर' हिस्ट्रि। दा ओंखायनो फैबाय थानाय जि सुक्ति बेहाय बर'नि जारिमिनखौ मोनसे क्ल'जआव दोननांगौ। दा जेनेबा डिमापुर, खासपुर, माइबां बेजों खाथि सोमोन्दो थानाय गलाघाट जिल्ला दङ जोंहा, जेराव जारिमिनारि बायखोन्दाफोरखौ मोननो हायो। थ' बेफोर जायगायाव बर'नि जारिमिनखौ बिजिरसंनाय आरो रैखाथि होनायनि थाखाय मोनसे जों फसंथान गायसननो हायो। जेरै आसाम एकर्डनि दारै, आसुनि सुक्तिनि दारै शंकरदेब कलाक्षेत्रखौ दानाय जादोंमोन। बेबायदि गलाघाटफोराव जुदि मोनसे बुरलुंबुथुरनि खोला फारसे गुबुन जिखि जाया जिल्लायावनो मोनसे बेबायदि जारिमिनारि जुदि जों फसंथानखौ गायसननो हायो मोनसे स्पेसियेल क्लजनि गेजेरजों, बे माहारिनि थाखाय मोनसे जुगामि खामानि जानानै थागोन। आरो बेनि अनगायैबो बर' बिजोङा थांनाय 52 बोसोर बाबेनलांबायब्लाबो जोंहा सेपारेट इडुकेसन पलिसि गैया बर' बिजोंनि थाखाय, सोलोंथाइनि थाखाय। थ' बे बेलायाव जोंहा आलादायै बिथोनगिरिखौ सेपारेट डाइरेक्टरेट जोंनो नांगौ आबुं महरै। बिनि अनगायैबो सेपारेट बर' लेंगुवेज लिटारेचार डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसे जोंनो पलिसिस नांगौ। बे बर'नि 3थि एकर्डआव बेखौ जुदि जुनियायै मोनसे क्ल'जआव दोनोब्ला बियो दुलाराय बर' माहारिनि थाखायनो बे बर'लेण्डनि सिमानि सिङावनो जा बे सिमानि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखायनो जा बे मोनसे मोजां खामानि जागोन आरोखि। बेखौ जों बर' थुनलाइ आफादा लुबैदों।
जिहेथु दा जोंनि आसामाव मोनसे जोबोद गिदिरथार जेंना सोमजिगासिनो दं जायखौ जोङो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बेखौ जोंनि आसामाव थानाय थागिबि आसामिसफोरा जुदि बे खाया जामारोब्ला गावसिनि थुनलाइयाव जोबोद खहा जागोन राव थुनलाइ थासारियाव जिहेथु बे खाया जामारोब्ला जोंनि बर'नि थुनलाइयाव थारैनो गमामायैनो माबाफोर खहा जामारगोन नामा? बर' हिसाबै बुङोब्ला बर' राव थुनलाइयाव बियो जेबो खहा जानाय नङा। मानो होनब्ला जों आसामाव खौसेयै गोबां बोसोर थाबोनायनि उनावबो बर' रावनि थाखाय बर' राव बिजों थुनलाइनि थाखाय गुबुन हारिनि मानसिफोरा इसेबो बिहोमा होबोआखै। दिनै आसामाव असमिया मानसिफोरा जावरिखांनायनि इसिंनि जाहोना जाहैबाय जे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि पपुलेसन सेन्सास रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 1999 मायथाइनि पपुलेसन सेन्सासनि रिपर्टआव आसामाव असमियाखौ बिमा राव होननानै बुंग्रा मानसिफोरनि जौखोन्दोआ 53 जौखोन्दोमोन 53%। बिनि उनाव बेंगलि रावखौ गावनि बिमा राव होननानै बुंग्रा मानसिफोरनि फारि बिसाना 22%मोन। 10 बोसोरनि उनाव 10 बोसोरनि उनाव 1921 सुबुं सानखोनि रेकर्ड बायदिब्ला असमिया रावा माने खमायनानै 48% थाहैदों। आरो गुबुन फारसेथिं बाङालिखौ बिमा राव होननानै बुंग्रा मानसिफोरनि सुबुं अनजिमाया 22 जौखोन्दोनिफ्राय 10% जौगानानै 32% जाहैदों। दा 1911 मायथाइनि जि सुबुं सानखोनि रिपर्ट बे रिपर्ट मथेनो असमियाखौ बिमा राव होनग्रा मानसिफोरनि पार्सेन्टेजआ अनलि 48 आरो बाङालिखौ बिमा राव होनग्रा मानसिफोरनि सुबुं सानखोआ 32%। थामहिनबा 16 जौखोन्दोनिल' फाराग दं। दाथ' 10 बोसोरनि उनाव दा 2011 मायथाइयाव मोनसे सुबुं सानखो जाबावगोन। दा 10 बोसोराव बे थांनाय 10 बोसोराव एनआरसि जाबाय। एनआरसियाव गोबां लाख लाख बांलादेशि मानसिफोर बिसोरो एनआरसियाव हाबबाय। गुबुन फारसेथिं बे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट जायखौ का होननानै बुंदों बियो आयेन जानाय लोगो लोगो गोबांथार बे बिदेशि मानसिफोरा जायफोरा गिनानै सिगां गावसोरनि बिमा रावखौ असमिया होननानै बुङोमोन बिसोरो दा बाङालि होननानै बुंना लासिगोन। जायफोरा हिन्दु बाङालि मानसि बिसोर बुंगोन आमादेर बांला। आरो जायफोरा बांलादेशनिफ्राय मुसलमान मानसि इस्लाम धोरोमनि मानसि बिसोर बुंगोन आम्रा बांला। थाङै थुङै बांलानि जौखोन्दोआ असमियानिसै बारा जाहैगोन। थामहिनबा आसामाव असमिया राव रायज्लायग्रा मानसियानो खम जानानै बाङालि राव रायज्लायग्रा मानसिफोरनि सुबुं बिसाना बारा जाहैगोन। मोनसे समाव हयथ' रावारि सोमावसारनाय बा दाङाबाजियाबो आसामाव फैनो हागौ जायनि थाखाय असमिया मानसिफोरा दिनै असमिया माहारिया गिख्रंनानै मोनसे सोमावसारनाय बा जावरिखांनाय लाबोनो नागिरदों। बेयाव बर' हिसाबै जोंहा जेबो बुंनांगौ गैया। आसामाव असमिया भाषाया मेजरिटि हिसाबै थायोब्लाबो एबा बांला रावानो गाबोन मेजरिटि हिसाबै सहैयोब्लाबो जोंहा बर'आ बर' हिसाबै आलादायैनो थागोन। बर'फोरनि रावखौ जौगाहोनायनि थाखाय अनसायग्रा दिनै जोंहा गुबुन हारिनि मानसि गैया। इभेन सरकारफोराबो जोंखौ नांगौ रोखोमनि सम बायदियै मदद होआ। दिनै बर'फ्रा जि जौगासारनायनि मान थाखोखौ मोननो हादों बियो बर'फोरनि नंगुबै नाजानायनि गेजेरजोंसो मोननो हादों। दा बर'फोरनि बे नाजानाया जुगामि जायोब्ला राव थुनलाइया जोंहा जुगामियैनो थांनानै थासिगोन। बेखौ लानानै बे काखौ लानानै बर'फोरा गोबां अजद होनांगौ एबा गिनांगौ दं होननानै आं साना। दा जोंनि आसामाव थानाय थागिबि जा आसामिस बिथांमोना खाखौ लानानै जिहेथु बावैसो सिगां टेटनि रिजाल्टखौ होदों बिथांखौ जिहेथु जोंनि बर'नि टेट पास जानाय सुबुं सानखो आसि बिजौआव साननायसिम जोंनाव सफैदों। जिहेथु बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला जोंनि बे बर'नि माखासे टेट पास जागिरिफोरा खानि माबा मोनसे एफेक्ट गोलैगोन नामा बेखौबो बुंदों। नोंहा बिनि सायाव मा बुंदों? ना बे जाहैबाय टेट आनजादा बे खाजों जेबो सोमोन्दो गैया। आरो बुंनांगोन जोङो जे थांनाय जि UPSCनि आनजाद जादों ACSनि आनजादफोर जादों बेयाव बर'आ मोनसे आयदा हिसाबै लानानै जायफोरा फरायदों बिसोरनि नम्बरा जोबोद खम फैदों। जोंना फोरोंगिरिफोरनिनो कनफिडेन्स लेभेला ओरैबायदि खम बिसोरो नम्बरखौ बुरजा होनो नागिरा। थांनाय बाराव मुनु सरगोरिया UPSC आनजादाव बर' MIL आयदायावनो बयनिख्रुइ खमसिन नम्बर मोनदों। बे आरो इसेल' नाम्बार मोननायबा IAS जासिगौमोन। बिथाङा IAS जानो हायैयाव जोंहा बर' फोरोंगिरिफोरनिनो रुल दं। थांनाय जि टेट एलिमेन्टारिनि जाबाय LP आरो आपार प्राइमारि स्कुलनि बेहाय आंनाव अजद फैदों गोबांथार बर' बिजाथि बर' बिजोंनि बिजाथिफोरा
गुबुन गुबुन साबजेक्टआव पास जानायनि उनावबो बर' MIL-आव पास जायैनि थाखायनो बिथांमोना उथ्रिसारनो हायाखै थामहिनबा बर' MIL-आवसो फेल जादों जेराव सानखान्थि गोनोखो ससियेल साइन्स बायदि बायदि साबजेक्टफोराव बिथांमोना पास जादों नाथाय बर'नि बिमा रावाव पास जायाखै बेनि जाहोना जाहैबाय बर' आयदानि जायफोर सोंथि दानग्रा जोंहा फोरोंगिरिफोर बिसोरनि मोनसे माने मा होनगोन माहारिनि फारसे नोजोर गैयै बिथांमोननि बे मेन्टेलिटिनि थाखाय जादों आरो गुबुन फारसेथिं जायफोर माने आनजादखौ नायो बिथांमोनाबो गावनि कनफिडेन्स लेभेलाव आंखालनि थाखायसो जोंहा गोबांथार बर' बिजोंनि बिजाथिफोरा बे आनजादाव उथ्रिनो हायाखै होननानै जों अजद मोनदों दा बेफोर गासैखौबो जोङो बर' थुनलाइ आफादनि फैगौ बोसोरारि जथुम्मानि थान्दै मेलाव सावरायगोन आरो जों बर' फोरोंगिरिफोरखौ बेखौनो हांख्रायनो नागिरो बे LP स्कुलनियानो जा कलेजनि फोरोंगिरियानो जा बा इउनिभारसिटि लेभेलनि फोरोंगिरियानो जा मानो गावनि बिमा राव आरो गावनि माहारिनि फारसे अनसायनाया थानांगौ फोथायनाया जोंहा थानांगौ बे सेल्फ कनफिडेन्सनि आंखालाव दिनै जोंहा गोबां जेंनानि जों मोगा मोगि जानांगौ जानानै फैदों जोबथियाव मोनसे सोंथिबाव जिहेतु भारत सरकारा जोंनि बर'नि थामथि गोरोबथाखौ बा सावरायथायखौ थाबैनो सावरायगोन बेनि सिगां जुदि बर'फ्रा खौसे जानानै फैयोब्लासो थाबैनो सावरायगोन होनना जिहेतु जों मिथिनो मोनबाय थादों जिहेतु नोंथाङा थुनलाइ आफादनि जानानै जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरनि लिडारफोर बा दैदेनगिरिफोरखौ मा बोसोन एबा सुबुरुन होगोन जाहाथे जोंनि बर' दैदेनगिरिफोरा थाबैनो खौसे जानानै भारत सरकारजों थाबनो सावरायलायनो हायो बर' फिसाफोरा बयबो हास्थायो बर'नि थाखाय मोनसे आलादा रायजो जानायखौ बे जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिमां जाय सिमांखौ लानानै बर'फ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायजों सोमावसारबोदों हाग्रामा महिलारिनि दैदेननायजों सोमावसारबोदों दिनै प्रमद ब्रह्ममोननि दैदेननायजों सोमावसारबोदों बे साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मिजिं नाथाय दिनै नुनो मोनदों जे रायजो राजाफोरनि गेजेराव खौसेथिया दं रायजो राजाफोरनि गेजेराव गुबै हास्थायनाय नाजानाय गासिबो दं दा गोरोबलायैया जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावसो गोरोबलायैया नुसारनाय महर मोनदों बेनिखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों खावलायनो लुबैयो जाहाथे बर'नि माहारियारि जायफोर दैदेनगिरिफोर दं राजखान्थियारि हान्जानि दैदेनगिरिफोरानो जा बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरियानो जा बिथांमोननि गेजेराव गंलायनाय गनायलायनाय आजावनाय आरो गोरोबनाया फैथारनांसिगौ नङाब्ला बेयो माहारिनि थाखायनो खहा जासिगोन बर' सुबुं फिसाफोरा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुनि दैदेनगिरिफोराबो बेखिनि लेंहरोब्ला बेखिनि मानसियानो सोमावसारनो थाङो गाबोन जुदि BPF-आ माबा मोनसे जथुम लेंहरो बे सुबुंफोरानो थाङो गाबोन साहित्य सभानि मिटिङावबो हांख्रायोब्ला बे सुबुंफोरानो थांगोन गाबोन UBPOनि मिटिङाव लेंहरब्लाबो बे सुबुंफोरानो थांगोन गाबोन NDBF-आ माबा मोनसे सोमावसारनाय हांख्रायोब्ला बे सुबुंफोरानो थांगोन जोंहा सरासनस्रा नोगोरारिफोरा बर' फिसाफोरा जेबो बेले बेजे एबा गोरोबलायै गैया बयनिबो सिमाङा मोनसेयानो बर' हादोर बर'नि आंगो राव बर'नि बिमा थुनलाइ बर'नि हारिमुजों जिउ खुंनो लुबैयो दा गोरोबलायैया जादों दैदेनगिरिफोरनि गेजेरावसो बेनिखायनो जों बर' थुनलाइ आफादा हांख्राय नागिरो जे बर'नि थामथि एकर्डआ फैनायनि सिगांनो जाहाथे जोंनि गासै दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि जि गोरोबलायनो हायै मथाय गावबा गावनि जि माखासे खुद्रिलायनाय बेफोर गासैखौबो गावबा गावनि जि उनदाहा बेफोरखौ नेवसिजोबनानै बयबो गोरोबलायनायाव फैनांसिगौ